guys, welcome to my YouTube channel. Nonton YouTube channel baru baik. Nonton ini show final baru pada video lana boleh baik. Nonton video kumu sekarang jangan nonton lagi baca channel ini. Dia bilang nonton video without skip kalau masa saya jawab channel dulu. File ke part ini yang nonton ini video lana video. Video saya balik ke part. Dah jangan Facebook ku bang viral jadi. Video saya balik ke part jadi undi layman. Sengraiba siklani नोंथांमोना बे भिडिअखौ नुखाबाय जानांगौ ओमफ्राय नुवाखैब्ला नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों नायना लाग्रोनो हागोन आरोना लोगोफोर ओमफ्राय बेनि उनाव नोंथांमोनजों लोगो मोनसिगोन बिदिब्ला नोंथांमोना नायना लादो नायखांनायनि उनाव नोंथांमोनजों फंनैसो सावरायगोन ओमफ्राय नोंथांमोना बेखौ जोबजासे नायलांबानो जाबाय लोगोफोर आं बिलाइखौ एसे सिबदोंमोन उdah sebagian Coba coba hati anggo baju sisem. Ayo li anggreng lagi. Titili. Oमफ्राय नोंथांमोना बै भिडिअखौ नुनो मोनखाबाय ओमफ्राय बै भिडिअखौ नुनानै मा बुंनो सानो नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेराव बुंहरबानो जाबाय ओमफ्राय आं बुंनो साननाया बेनो जे लोगोफोर आं फंनैसो जास्ट आंनि साइडनिफ्राय बुंगोन आरोना बै जेनोखि भिडिअ भाइरेल जानायनि सायाव जे जोंनि दा लाइमोन सेंग्रा एबा सिख्लाफ्रा बैफोरबायदि लामाखौ आगान होबायानो आरो गोबांथार बुंबोबाय बुजायबोबाय लायैया लाखाया लाग्राया लाखायो खिन्थु बिसोर बेफोरबायदि आखुनि खामानि मावनाय समाव मा खारननि थाखाय भिडिअ खालामना लादोंमोन बेनि जाहोनखौथ' जों मिथिला मा होनो गावखौनो मा फेमास खालामनानै लानो थाखाय बेफोरबायदि खालामनाय समाव जे गावनि आखल आखु मा होनो केरेक्टाराथ' थिगानो नंखाला आरोना जे गावसोर मा खालामनो हरदों बेखौथ' मिथिखागौ सिगौ गावसिनि मावनाय खामानिया मा बेखौ मिथिगोन ना मिथियाबा आं बुजायगोन खाथियाव फैबानो जाबाय बुजायना हरगोन आं बिथांमोनखौ गावसोर माबायदि खामानि मावदों गावसोर सानदों मा गावसोर मोजां खामानि मावनानै भिडिअखौ आपल'ड होदों बायदि मोनदों नामा नोंथांमोननि बेफोरबायदि ससे सेकेन्डनि भिडिअआनो गाज्रि भिडिअआनो जोंनि ससियेल मिडियायाव बेसेबां गोहोम खोख्लैयो बेखौ नोंसोर सानना नायदोंना एसेबां भिडिअ बेफोरबायदि भिडिअनि सायाव गोबांथार भिडिअ बानायबोबाय थेवबो जोंनियाव एसे खम जानायखौ आं नुनो मोन्दोंमोन दासान्दि इसेबां माने फैयाखैमोन बेफोरबायदि भिडिअआ ओमफ्राय दा नै मोनसे मोनलायबाय दिनै ओमफ्राय दिनै मोनसे मोनबा जै मोनसे मोनदावबाय फैबावगोन आरो ना लाइन जादाला लांलायगोन आरो लाला लिला ओंखायनो बैफोरबायदि भिडिअ आपल'ड खालामनायखौ एसे बन्द' खालामनांगौ मा होनो नों मा मावदों मा मावाखै बेखौ भिडिअ खालामनानै देखायनांगौनि जेबो गोनांथि गैया नोंसोर बे भिडिअजों मा नलेज होनो सानदों बेसो दा ओमफ्राय आं बारा जेबो बुंला भिडिअखौबो मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबसक्राइब खालामनानै लोगोसे बाय